जों बुजिया रोङिया आफ्रो जे फायो आय खालामो जे फाय आय खालामो ता करिसिन खालामनाब्ला सिपिएम हाय खालायखा तागक तै प्रदुत किसु ते कासे खालायखि बिखा अरबा खालायबैना केवल बुलाया नि तगलाया नि साब बैसा तगलाया अर का बाय का ह दाला तो दाला शाखानो इलेक्शन बासाया हि लोकसभा प्र हमारसि आइ मुस बो बासाया टिकेट दजम परिसन बनि डिभिजन सि प्रगान तो बासा फै ता अरल बासा फै बिला बासा का आं बासा उ तब अरनिया सि भेलुटि मा बार गइना निर्णय जो तो राइ बा आर बुंगिया फिला का दाला बेनि बराजा बो बेनि बराजा एमडीसी प्रदुत किशोर देवर मानसि को बा पर बुगा करा हलालांका ए हलालांका प्रगिना बु बने बु सुसि बाइका राजा बय सुया कम बुया बन पर तो बिया राजा फेलंगा जों बुसिनि नांना आगे राजा रो बाहागि जों खालायखांखा राजा हो पारे रमना जुनि नि बासाय हा अब बलंसा हमले ते एडिसि एलाकानि बलंसा हमया लामा खालाय तो दुरे को जों बरबा दों किसु ततना मानना बीजेपी तमा खाय नायखा बमा सक नायखा नक मांगना तै मांगना कारेन्ट मांगना सावै चानि बं माइरं मांगना सुमनि गेस मांगना सावै खियानि खिथाय मांगना बिहारा थाका 5 लाख टाकानि बिथि मांगना पाइमाने जा तब पूरा रोलांखा नकला बाजार काय दिहुमानि कोनो जगह थाय योनाय जा तौ तै ता खमु दै जाने तौ ता खमु वा मुसौ दुध जावानि बागे वा ता वा बाय फुं का बे दिहुनाय न बाय गेते खासि दिहुनाय न आरो जे ता तौ ता खन अब र जाने वा न तो रिमा रे अब खाइ मारिना फुं खाइ मारिना मुसु खाइ मारिना नगे ओइ जे बके आरो न निरो किन्तु काहाम के मा काइना नबन नबन सासानि हाइया कृषक कल्याण ट्रेन त्रिपुरानि चालुन थांबाय हा ने ओ बके अब दिल्ली बेंगलुरु चेन्नाई हैदराबाद मध्य प्रदेश लखनऊ प्रयाग काशी गंगा से बारे सर सौगिना ओमो हानि बांगिनायनो निरो मनो मा काइना हाइटेनि ताबो अखलिफोर रां थांगिना ओ लामार जेतिनो दर खाइदिनो ता ए ताबो सांनि ओ गोसां मदिनो जेतिनो लामार खाइना